खुलुमबाय रायजोफोर, आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय। बे सल'आनो जादों मोसौ सिखाव। आरो गोदोनि सिखावा ओरैबायदि सिखावमोननो आरोखि, माने सासे जन जायला, बियो बिराद गिदिर सिखावमोननो आरोखि। बियो ओरैबायदि सिखाव, बिनि बिमा बिफा बियायंफ्राबो सिखाव जोबखामोननो आरोखि। सिखाव मावनानैनो रायजो जाबोखानायनो आरोखि। बुजाबाबो गिया, होनजाबाबो गिया आरोखि। ओरैबायदि नामदांखा जहन जायला सिखाव मोननो आरोखि। दाना बिदिनो सिखाव खावै जायो, सिखाव खावो जायो, लामा दथाव थायो, थाखा फैसा बियो, माइरं दैरं सिख'यो, बेबायदि माने सिखावमोन आरोखि। बिराद गिदिर सिखाव मोननो आरोखि बियो। बे सिखावनि नामानो जाबाय जहन जायला आरोखि। माने बुंना लाखायो गावबो, आंनि आइ आफा आयंनानो सिखाव मावबोदों, जोंहा सिखाव खाव गारनो हाया। आंबो आइ आफानि सिखाव खावनायखौ मोनजाबोनायखाय आंहाबो सिखाव होननायखौनो खावनायखौ गारनो हाया, ओरै होननानै सानबाय आरो। थिग बिदि समावनो सासे माहाजोना बोराय बुरै, माने बोराय बुरै गाइखेर सेरलायगासिनो दं आरो। मोसौ गाय मोनसे गिदिर दं आरो, मोसौ माइ मोसौ गाय दं नालाय, बे मोसौ गाया एखेबारे माने बिराद बुरजा गाइखेर होयो आरो, बिराद बुरजा गाइखेर होयो। दाना बे गाइखेर सेरनायखौ बे सिखावा नुहैबाय। बिसोर सेरगासिनो दं, गाइखेरा सेरगासिनो दं, सेरगासिनो दं। दाना गाइखेर सेरनायखौ नुहैबाय। तखन नाखि हाब, बिसोरथ' गाइखेर सेरगासिनो दं, मोसौआथ' बिराद मोजांलै, हाब बे मोसौआथ' बिराद गाइखेर होयो, बेखौ खावनानै फाननो मोनोब्लाथ' आङो थोथारबाय। बे मोसौआ गैयाबाबो 10-12 हाजार थाखा थांगोन। आं बेखौ दा जेरैबाबो बिसोर गाइखेर सेरनानै थांखांब्ला दा मोनायाव जेरावखि खाया मानो बे मोसौखौ आं खावना लांफैथारगोन, सयथिबो लांफैगोन, ओरै जाबाय। नैदो माने ओरैबायदि माने बेहा खावनो थाखाय रेडि जाना थाखाबाय आरो। तखननाखि बिसोरो गाइखेरखौ सेरखांना लांनानै गाइखेरखौ फाननानै खरस थरस लायलायबाय। बोराय बुरै बिस्रा माहाजोन नालाय, बेजोंनो खरस खालामनानै थाव संख्रि बायना लाबोबाय आरो। जेब्ला मोनायो होनबा बियो मा खालामहैबाय? बे मोसौखौ बियो खावनो थांबाय आरो। बे मोसौखौ खावनो थांबाय। दानाथ' गलियाव खाना दोनदों बिसोरो, गलियाव खाना दोनबाय नालाय। दाना बे मोसौखौ खावनो थांनायाव जेला दुरुं खेवो मोसौखौ, होमब्ला मोसौआ ओरैबायदि माने सौनो होसोबाय, माने ओरैबायदि सौग्राखा आरोखि। मालाय मानसि नुबायना आरो मोनायाव खेवनाय नुबायना, जा सौबाय मोसौआ, जि सौबाय, सौयै सौयै सौनानै एखेबारे बे सिखावा बे मोसौखौ लांनो हायाखिसै आरो। जोबायबो सौबायबो, जोबायबो सौबायबो, सिखावा लांनो हायाखिसै बे मोसौखौ। थांलायबाय बियो, थांबाय, मोसौखौ मोनलाङाखिसै। दाना हुलुस्थुर, मोसौआ एखेबारे गलियाव मा दावराव जादों ना, बोराय बुरै सिखारजोबनानै नायबा माने मोसौनि दुरुङा गेवनानै थाबाय आरोखि। अ सिखाव फैदोंमोन मथथे, माने जोंनि मोसौखौ सौग्राखाय लांनो हायाखिसै। रावबो बे मोसौखौ दैनो हाखाया, सौनाय जोनायाव बियो देनजारखामोन, ओंखायनो सिखावा लांनो हायाखिसै आरोखि, ओरै होननानै बुंबाय आरो। तखन नाखि सिखावा मा खालामबाय? मोसौखौथ' खावना लांनो हायाखिसै, सौजानायजों जोजानायजों थिग जालांबाय बे सिखावा, जन जायला सिखावा। दाना मोनाहैबाय। मोनाहैनानै मोनसे जायगायाव मोनाहैनानै मा जाहैबाय? मा होनो, मोनाबाय, हर थौबाय आरो। जेला हर थौवो एखेबारे मोनसे सिखाव नालाय, ओंखामबो उखैबाय, दैबो गांबाय। थिग थाक मोनसे न'आव मा खालामबाय बियो? आं नैबे न'आवनो बेरा बिसिना हाबनोसै, एखेबारे माने ओंखामफोर दंब्ला, ओंख्रिफोर दंब्ला खावनानै जालांनोसै आं, ओरै जाबाय आरो। खावनानै जालांसै आरो। जेला खावनानै जालांनो होननानै हराव बियो इन्जुर बिसिनानै जेला हाबो, हाबनानै बियो नायबाय आरोखि, एकदम ओंखाम नायबाय, ओंख्रि नायबाय, गासिबो एखेबारे माने जाखांजोबनाय आरोखि। जाखांनानै अबेखौबा थोरसिया सुवाखै, अबेबा साराया सुवाखै। उखैनायनि थेलावनो मा खालामबाय? सारायखौबो एखेबारे हल'नानै सोलाबाय, थोरसिनि जाखान्दाखौबो हल'नानै सोलाबाय। थौआव नायबाय, थौआव ओंखामा गैया, एसेल' दं आरोखि।। दाना एसेल' दं नालाय, थेवबोथ' उखैनाय थेलायाव जाथारनोसै होननानै सिखावा एखेबारे जाबाय आरो। जासे जानानै मा खालामबाय बियो, एखेबारे थौआवबो सोलाहरनोसैमोन आरो। थौआवबो सोलानो होननानै थौआव खर'खौ सोबाय। जेला थौआव खर' सोयो, होमब्लाथ' थौआव बे खर'आ थाबथाबायना, गफिनाखिसै, गवाखिसै आरो, गवाखिसै, खर'आ गवाखिसै, थौआव थाबाय। दानाथ' मा खालामबावलायखो, बख'नो खायदा खालामबाबो बख'नो हाला। जि खायदा खालामबाय बख'नो खायदा खालामबाबो हाला। दाना एखेबारे ओरैबो सौग्रावबाय, ओरैबो सौग्रावबाय, सौग्रावलाबायबाय आरोखि। दाना मा जाहैबाय, न'नि मानसिया खोनानानै, हाब, ओंखाम संग्रायाव मानि हुलुस्थुर जादों, मा दावराव जादों, मा थथ' थाथा खख्र' खाख्रा होनखो, थौदाय थौदाय थौनाय नायनि ओरै होननानै माने ओंखारनानै नायब्ला, माने सिखावासो थौआ खर'आव हाबनानै एखेबारे लामा नुवा मा नुवा ओरैबो ओरैबो सौग्रावगासिनो दं। एखेबारे मा मोखां नायबावनो, दुबो दुब, दुबो दुब, दुबा दु होबाय सिखावखौ, एकदम बुसे बुबाय, एकदम थिगसे बुबाय आरो। बुनानै साला होमब्लासो मा खालामबाय, थौखौ दानसिनानै खर'खौ बख'नो हाबाय आरो। साला नोंसो सिखावा, नोंसो साला मालायनि ओंखाम खावनानै जाग्रा, ओंख्रि खावनानै जाग्रा, साला नोंखौ दिनैसो मोनदों। जोंनि गामियाव ओंखाम गोमानाय, ओंख्रि गोमानाय, मोसौ गोमानाय, बोरमा गोमानाया नोंसो साला ओरै होननानै नोगोद बुबाय आरो, नोगोद होबाय आरो, नोगोद होखाबाय। होमब्लासो आयदै आयदै, आंखौ अननानै दाबुसै, आंखौ अननानै दाबुसै, आं दिनैनिफ्राय सिखाव खावथारला, आं दिनैनिफ्राय सिखाव होननायखौ नांला, आङो 600 300 आं सिखावबो खावला, रावनिबो अन्नाय खालामला, आंखौ अननानै निमाहा होदो। आं मोसौ खावनो थांदोंमोन, मोसौजों सौजादों, जोजाबोदों, मोसौखौ लाबोनो हायाखै, ओंखाम उखैनायखाय नोंसिनाव हाबदोंमोन आङो, दा हनै ओंखामखौ एखेबारे गैयिखाय थौखौ सोलानो होननानै खर'खौ सोदोंमोन आं, दा बेयावनो खर'आ थाबथाबाय, आंखौ दा मा खालामबावनो, नोंसोर दा थौखौ बख'ना होबाय, बेनो धन्यबादसै, आंखौ दाबुसै अननानै, दिनैनिफ्राय आं सिखाव जाला ओरै होननानै समाय लाबाय आरो बियो। नायदो सिखावनि खामानिया मा साजा मोनो, बेनो जादों सिखावनि आखल।